Hello guys, welcome back to Unis Family Vlog. गासैखौबो Unis Family Vlog आव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दं दा लोगोफोर आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर आं बेरायनो फैदों जों बेरायनो फैदों जोबोद गोजानाव बेरायनो फैना मोनानायखाय जों दिनै थालांनोसै नै बेहायनो बेबिलन बे रेस्टुरेन्ट हटेलावनो थालांनोसै जोङो नायलांदो साया हुंदे नै गारिखौबो बेहायनो लाखिदों जोंहा लक जादोंना जायाखै मोजाङै आं नायनो फैबाय अनुसानै जोंहा गाखोना थाहैबायानो आंबो दा हाबलांनोसै जोंहा गासै फेमिलियानो फैदों लोगोफोर दिनै नै एक्सपिरियेन्स खालामनोसै आंबो हटेलाव थानानै लोगोफोर दिनै नै बेरायनो फैना हटेलाव थालांनोसै थ' लोगोफोर आं गारिखौबो अफ खालामबाय दा गारिखौ अफ खालामना आं भितराव हाबलांनोसै एसे देखायलांनोसै आं लोगोफोर नायलांदो नै हाबबोगासिनो दं आं रिसेप्शन नै फार्स्ट फ्लोर जों फार्स्ट फ्लोर दं बिथिंजाय हाबलांनांगौ बे जाहैबाय रिसेप्शन नै सबनि नामखौबो नाम एन्ट्रि खालामदों बेहाय नै फंबायमोनहा बाबा बाबा लिफ्टआव थाङोबा लिफ्टआवबो थांनो हागोन मोखाङावनो दङ आं दा लिफ्टआव थांला आं बिथिं थांनोसै सिरिजोंनो नै मोननै रुम लाबाय एकतिनि बे गंसे आरो बिथिंसो एकसात 107 अनुस मारै मोनदो चलो नै बिथिं मादाराबो दं बिमा अनुस जोंहा नै नाय बिथिं ओंखामा फैगोन दुनुआ जागासिनो दं जोंहा नै रुमफोरखौ एसे देखायलांनोसै आं दा लोगोफोर र' बे जाहैबाय बाथरुम लोगोफोर आं रुमखौ एसे देखायलांनोसै नै जग्राफ्राबो जि मोजां मोजां नायनो बे जाहैबाय जग्रा नै सा कफि मा लोंनो गोसो नै बिथिं होखाना दोनदों सुगार लोंनो हागोन दा बानायना लोंनो गोसोबा आरो बे जाबाय ड्रयार जिफोरखौ सोना दोननो थाखाय बेग जि नै नायदो बे जाहैबाय आरो नै बिथिंसो देलायग्रा बिमा फिसा बेरायनो फैना जोंहा हटेलाव थाफैदोंहाय लोगोफोर बाय टाटा बाय बाय नो टाटा जिष्णु वाव अनुस वाव बा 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 नै लोगोफोर जोंहा सफैबाय ओंखामाबो अर्डार होनाया नै बे जाहैबाय मारे बेयो रुटि बे रुमाव गैया बुंबाया बाहेराव थांदो जों होनबा नै बे जाबाय रुटि गोरान पापर बा पेकिं नै हटेलाव नाय मादि मादि पेकिं होफायदो नाय बनिले खाना खाना আহিলে नोंसोरबो लांनांगोन ना आदा बेयावहा सालाद दं नै पियाज नै आसार आसार पापर बेलाय मारलाय संख्रि सागै नै माबायदि पेकिं नाय लोगोफोर दिनैसो फार्स्ट टाइम मोनजानोसै आहा जागोन र'
Salad apa itu? Oh, gai munse. Này hàng không ăn này. Lan thang rụt téo mình thăm lắm. Lan được không? Đor rẻ nó rồi. Ôi bị lan nữa, bị này cái này tham phải. Này để mà chúng ta phải trong quán cho cái này. Mẹ ăn vô đi. Khăm này. Bây giờ bạn tham. Salad. Bây giờ bạn salad. Này là được con hấp bay đi. Papor. Bây giờ bạn papor. Ada baking này. Roti deh, roti. Oh, boleh ke? Ada baking này deh masih ada. Bersalah. Ay goli leben. Zana sih macam dah. Kalau kita tu kan, kalau sih kerja, jadi apa itu? Apa juga? Roh, apa baru? Oh my God, there's a baby. I cannot do that. This is just. If you know me, you know I just travel until I settle down and build a base and all that. So for the new kid. I'll just chop some more trees down while I'm waiting for that. Melons as well, so I can see food. Này, là có phần này được. Crazy, I'm looking at. Baking đi, sao baking này này. And where are all the logs? Này. Mithai dahi, gali, sabji, bhaji. Deh, nang bo jana lai thang deh. Jana la bisne gubun room uthagon, jaha mister. Monnai room lakhado nalai lai. Bye bye, Nono, bye bye. Bye bye. Lai bithi madara jani sei nai, nai de. Jana nai lani sei. Beting sase nai, movie nai gasino, TV nai gasino. Dạ, lạ muốn xe lạ. Để muốn xe lạ để packing khu khuli nang gần đây là khai khuli nang gần đây xong đấy. Mama, nó muốn dán trên áo phải chứ mà? Mà áo phải chứ mà dán trên. Good morning लोगोफोर दा फुं जाबाय जों सिखारबाय नै दा सिखारनानै आं बाहेरनि भिउखौ एसे देखायनोसै गासैखौबो नायलांनो. जों दा बेहायनो दङ हटेलावनो थांथ'वाखै. बाहेरनि भिउखौ एसे देखायनोसै नै सान ओंखारहांबायानो. नाय लोगोफोर. Hello, hendeng. Good morning. Này. Hello. Wah, bonus. Lai, जों फैनाया Babylon Hotel ना मा जायगायावमोन? बङाइगाव Babylon Hotelआव दंफैयोना जों बेरायनो फैना थाफैदों दा नै. दा जोङो बैयावबो थांगोन हलिमुलि धाबा न? Kanchenjunga. Good morning. Sa लोंनोसै दा नै सा. लोगोफोर जों नै आं रुमनि एसे फेसिलिटिखौ देखायलांनोसै नै बे रुमाव थाब्ला नै बे टिभिबो मोनखायो नायनो मोनो आरामसे नों गोसो बायदि मा नायनो लगायना नायनो हायो आरो बिथिं जाय नै एसिनिबो बेबस्था दङ आरो बिथिं नै माने बिथिं जाय नै देलायनाय आरो बुंनो नाङा आरो नै बिथिं वार्ड्रब जि आरि दोनग्राबो बेफोरबो दंखायो फेसिलिटि माने ओरैबायदि सुबिदा आरो फुङावहा ब्रेकफास्ट माने बे फैसाजों लोगोसेनो ब्रेकफास्टखौबो मोनजाखायो जों नै ब्रेकफास्टबो मोनखांबाय ब्रेकफास्टबो मोनजाखांबाय जोङो आरो बिथिं साहा लोंनाय मानाय गासैखौबो माने मोनफाजोबखायो होयो आरो बिथिं जाय नै बाथरुमाबो नायना ला
नै माने थान्दा नांगौबा थान्दा गरम नांगौबा गरम माने गावनि सुबिदा बायदि गासैबो मोनजोबखायो आं एसे देखायबाय लोगोफोर नै ओरैबायदि माने गासैबो फेसिलिटि नांगौ माने मोनजोबखायो गिजारनि बेबस्था गासैबो दंखायो लोगोफोर बेखौ अफ खालाम लोगोफोर मोजां मोनबाय थानानै सोरबा फैबा थाफैनो हागोन जोंहा ओंखारबायानो थांनोसै दा धुनु हाय Yes, जाहाथे बिराद खुसि मोनबाय गथ'फोराबो थाना जेबो डिस्टार्ब खालामासै डिस्टार्ब मोनासै गासैबो मोजां बाय नै बेडनि फेसिलिटियाबो ओरैबायदि माने फेसिलिटि बेटा बेबायदि माने मोजां बिराद मोजां मोनबाय जोङो थानानै जों दा थांनोसै लोगोफोर बेबायदि माने लोगोफोर जों दिनै दा ओंखारलांनोसै हटेलनिफ्राय रेडि जाजोब्बाय गासैबो नै गासैबो जों रेडि जाबाय जों दा ओंखारलांनोसै हटेलाव फैनानै बङाइगावनि बेबिलन हटेल बेयावहाय सोरबा फैबाथाय थाफैनो हागोन मोजां मोजां मोनबाय नेक्स्ट टाइम আহিলে আকৌ দুবাৰকে আমি আহিম আলু থাকিম দে ইয়াত আহি থাকাই হয় আমি বঙাইগাঁৱত নেক্সট টাইম আহিলে दा जों ओंखारलांनोसै बाय बाय नाय बिल्डिंगा हटेला बेनोमोन जों गारि दोनग्रा बिथिं नाय